सनितपुर जिल्ला गथ' गथुम लाइमोन आफादनि गाहाय जानानै दिनैनि जाखिनि हाबाफारि बे हाबाफारिया जोंनि मिरु गौथुमनिफ्राय फैनाय जाखिनि फोसाब होगोम आरो सोलों बे हाबाफारिनि थांखिजों जाफैनानै जिल्ला दावबायनाय दिनै जोंनि सनितपुर जिल्लायाव सफैबाय। दा बे हिसाबै जों सनितपुर जिल्लानि जाखिनि मावनो गोनां बिथांमोननि बिथोन बायदि जोङो बेलसि बियाबनि सिङाव थानाय जौगाफुर गामियाव गामिनि मददजों खुंनो लानाय जादों। दा बेजों लोगोसे जोंहा जिल्लानि माखासे मावनो गोनां जाखिनि हाबाफारि दा फैबाय थानाय 6/10/2022 खालार खालि जों मोनसे इन्टेलेक्सुयेल मिट लानो नागिरदों। दा बेखौबो बेजोंनो एसे सावरायनानै जाफुंसारनायनि खामानि बेखौ जोङो जिल्ला आफादनि माखासे बिबानगिरिफोरजों रायज्लायनानै दिनै जों मावफुंनो लागोन। साबायखर बावदों मिरु गौथुमनि जाखिनि लाइमोननि आफादगिरि नेहाथारि लोगोसे साफ्रोम मावथि सोद्रोमाफ्रा जाखिनि फोसाब फोगोम आरो सोलों बे हाबाफारिनि थांखिजों गोबां जिल्ला दावबायनाय बे दावबायनाय हाबाफारिया थारैनो जोबोर मेहेर गोनां जादों आरो जानो हागौ बे जोबाखै आंनि मिथिनायाव। दा बिथांमोना दि दावबायबाय थागोन बे थांखिनि गेजेरजों आं आसा खालामदों माखासे जिल्लाफोरा बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मैखोम मदद होगोन आरो जाखिनि बिथांमोननि सिमां बे सिमांखौ मोगथां खालामनायाव जोङो साफ्रोमबो जिल्लानि बिबानगिरि नोंथांमोना लाइमोन आफादानो जा गागि आफादानो जा माइनाव आफादानो जा मावफुंनायाव मदद होगोन। लोगोसे जोंनि दुलार बाथौ गौथुमनि जाखिनि जौगानायनि थांखि बे थांखियाव मदद होगोन होननानै आं सनितपुर जिल्लानि जानानै आसा खालामहरदों। सनितपुर जिल्लानि जानानै आं बुंनो लुबैयो जे जोंनि सनितपुर जिल्लायावबो सिगांनिफ्रायनो जों बोसोरारि मोनसे सेमिनार खालामोमोन। दा लाइमोन आफादनि एक्सट्रायै नङाब्लाबो जोंहा जिल्ला आफादा मोनसे सेमिनार खुङो जेरावहाय जथायैनो जानाय जायो। दा बेखौबो जोङो नैबे बोसोराव खुंनायनि हाबाफारि लादों। दा रांखान्थि बिथिंखौ नायनानै जोङो थारैनो दाख्लैबावैसो एसे जोङो मावफुंमेलनि गेजेरजों माने मावनो हानाय हायिखौ साननानै बोसोरैथ' लाबाय थानाय जायोमोन। थेवब्लाबो देग्लाय हागोन हाया जों बेखौ नै साननैसो उनाव सावरायनानै लानाय जागोन। दिनै नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलसि बियाब जौगाफुर गामियाव दुलाराय मिरु बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनावनि जि सांग्रांथि मेल एवारनेस बे नैथि खलबनि बे थांखिखौ लानानै दिनै जोंनि बे बियाबावबो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय बे बियाबाव दिनै बिथांमोना फैदों आरो बे फैनायाव बिथांमोननि जि सावरायनाय आरो बिथांमोननि जि जिल्लाफोरनो होनाय बिथोन आरो जिल्लाफोरनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बियाब आरो सिङाव हाबनानै थानाय गामिफोरनि जि मावनांगौ मावफारि जों बर' जानानै जिखिनि मावलांनांगौ आरो जों गावखौ माबायदि गावनि हारि आरो धोरोमखौ फोथांनानै लाखिनो हानांगौ बिनि सायाव बिथांमोना गोबां मोजां बिबुंथि होनानै दिनै बोसोन होलांदों। जिल्लानि बिबानगिरि आरो बियाबनि गासै बिबानगिरिफोरजों लोगोसे बियाबनि गामिफोराव थानाय गासै बिबानगिरिफोरा मावफुंलांनांगौ हिसाबै दा दिनैनि नैबे हाबाफारियाव जों सनितपुर जिल्ला माइनाव आफादनि जानानै बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थादों। मानोना बेबायदि हाबाफारिफ्रा बेबायदि मावनो लानाय थांखिफ्रा जुदि थांखि बायदियैनो मावलांबाय थामारोब्ला हयथ' जों बर' हारिया खना खनला थानानैबो गावनि धोरोम राव हारिमु गासैखौबो बजबना लाखिनानै खोब मोजाङै जों गावखौ गेरेमसा हारि महरै जोङो मुलुगाव सिनायथि होनो हागोन। आं बेखौ आसा खालामो।